सनाफोर नै आंहा दा नै इसिं लिरनो नै हाब्रु लगायबाय आरो लोगोफोर दिनै लोखि फुजा नालाय नै आङो दा इसिं लिरबाय आरो नै अरदाब लिरबाय आङो नै आंहा दा लिरगासिनो सनाफोर नै जि साफा लिरबाय आङो दिनैहाय आइ बिमा लोखि फुजा नालाय सनाफोर नै लिरखांजोब्बाय आङो स्र'नो सनाफोर दुगैखांनानै फुजा होनोसै। हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर हेपि लक्ष्मी फुजा सनाफोर नै आङो दा इसिं अखं लिरखां एरिखां नै दा दुगैखांबाय आरो सनाफोर दिनैहाय लक्ष्मी फुजानि फुजा होनो नै दा रेडि जाबाय सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर दिनैहाय आइ बिमा लोखिनि फुजा होनोसै आरो सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आङो दा फुजा होनो रेडि जाबाय आरो सनाफोर नै न' बां लिरखां एरिखां ओमफ्रायो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्रायो लाइक कमेन्ट होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो दा नै फुजा होनो नागिरदों लोखि फुजानि थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर जोंहा फुजा होनो रेडि खालामबाय नै दिनै लोखि फुजा नालाय नै जोंहा नै दिनैहाय गय गोरलै होसिगोन आरो एखादो नै फुजायाव होनो बेहेल बिलाइ खाबाय लोगोफोर नै लोगोफोर नै माला सुनो नागिरदों आङो नै बेल बिलाइनि बिबारनि माला नै र' आब' जरा जरा हैने मोनसे बेहेल बिलाइनि माला सुदों लोगोफोर नै लोखिनो गानहोनो लोखिनो गानहोनो आरो नै जाबाय फिसाजोफ्रा मिउजिक दामनानै मोसानो जाना जायाखै होनगासिनो आरो आं कपिराइट नांजानो गिनानै दामहोआखैमोन नालाय सनाफोर नै आंहा दा माला सुगासिनो आरो गोथार बेहेल बिलाइ बिबारनि आइ बिमा लोखिनो माइनाव बिन्दोआव गानहोनो थाखाय नै आङो दा माला बानायगासिनो आरो सनाफोर जोंनो आइ बिमा लोखियासो जानाय लोंनाय गासिखौबो नांगौखौ सुफुङो नालाय आइ बिमा लोखि अनाबानो जों जेखौबो हास्थायबाबो मोना नालाय लोगोफोर नै दा आइ बिमाखौ गोजोन होनो थाखाय गोथार बेहेल बिलाइ बिबारनि माला बानायबाय आङो सनाफोर नै लोगोफोर आङो दा प्रसाद बानायबाय आरो नै प्रसाद बानायखांबाथाय फुजा होसिगोन आरो नै आपेल आंगुर नै ओरैजाय प्रसाद हागासिनो आरो सनाफोर प्रसाद हाखांबाथाय फुजा होसिगोन आरो लोगोफोर आंहा दा फुजा होनोसै नै आइ बिमा लोखि बिन्दोआव सनाफोर नै आङो दा आइ बिमा लोखि माइनाव बिन्दोआव नै दा फुजाखौ होनानै लाग्रोबाय आरो नै बेनि उनाव मन्दिराव होनोसै सनाफोर फुजा होनोसै आंहा नै बिमा लक्ष्मी फुजा बिमा लक्ष्मी फुजाखौ जोंहा मोनायावसो होयो आरो नै दा फुजा होनो रेडि खालामबाय सनाफोर जोंहा दा आइ बिमा लोखिखौ फुजा खालामबाय आरो नै दा फुल प्रसाद होबाय आइ बिमा लोखिनो न'नि मन्दिरावनो नै जोंहा दा जयैनो फुजा होबाय आरो सनाफोर जोंहा दा नै बिमा लक्ष्मी फुजाखौ होखांबाय सनाफोर नै दा फुजाखौ होखांबाय जोंहा नै दा प्रसाद जानोसै आरो आइ बिमा लोखिनो होनाय प्रसादखौ नै सनाफोर प्रसाद जानोसै जोंहा नोरजाय गुमैया जागासिनो बिमा लक्ष्मी फुजानि प्रसाद आरो नै
लोगोफोर साहा फुदुंबाय नै आं गाइखेर साहा लोंसै नै प्रसाद जाखांनानै आश्रमना गाबोनसो होगोन ना मन्दिरनिया साहा बानायबाय लोगोफोर साहा लोंनोसैलाय नै आङो दा साहाखौ लुनानै लाबाय जोंहा साहा लोंसै नै साहा लोंसै जोंहा नै नानि टर्च सेरदों जोंहा प्रसाद जागोन र' गोखा मोनो ओइथिं आब'मोन लोंदों नै लोगोफोर नै आंहा संगासिनो नै दिनैना ओंख्रिया आंना नै पटल फ्राय ओमफ्रायो नै दालि जल दिनै मिरामिस आरो सनाफोर दिनै लक्ष्मी फुजा नालाय ओमफ्राय नै मिरामिस संबाय आरो सनाफोर नै कुकार गोसोमाव संबाय ओरैहाय दालिखौ थाव सेरबाय आङो थाव सेरनानै दोनबाय नै पटल एवबाय दसे खोबहाबनानै दोनसै दालिखौ फ्राय दिनै बेदर जाला मिरामिस संसै ओमफ्राय आलु बाथोन बानायगोन र' बेखौ एवग्रोबाय आङो पटल फ्राय दालिखौ हालदै एसे होनानै लाबाय लोगोफोर आलु बाथोन बानायनोसै नै फानलु गोरान होबाय आलु दरनै नै फानलु गोरान थाइनै बेजोंनो बरिया गोथाव जानोसै दिनै निरामिस आलु बाथोन सिफ्लेनोसै हासनाफोर लोगोफोर दालिया मोनबाय बुद दालि मुग दालि होनानै संबाय आरो आराम लाथा लाथा मोनबाय सनाफोर आंना दालि जला पटलाबो मोनहां जाबाय मोनजोब्बायानो होनजाबाय आरो गासैबो सनाफोर ओमफ्राय बेखौबो थुग्लिनानै लानोसै बेखिनियानो आरो दिनैनि ओंख्रि सनाफोर आंना निरामिस आरो फुजाखाय सनाफोर नै दा ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामबाय नै ओंखाम खुरखांबाय सनाफोर जानोसै नै मिरामिस आरो लोगोफोर दिनैहाय बिमा लक्ष्मी फुजा नालाय नै मिरामिस जानोसै आरो नै पटल फ्राय दालि जल आलु बाथोनसो आरो नै दा जानानै लानोसै नै लोगोफोर आंहा मैगं खादों नै बहला राग'जोब्बाय नै अमानो होनोसै नै फान्थाव राग'नाय नै बहल देरग'नाय मैगं खादों नै जोंहा अमानो रुनोसै आरो नै देरब्रे जोब्बाय जाया अमानोसो होगोन नों जागौमोन मा जागौमोन